खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन नमस्कार दर्शको आं टमी नार्जारी गिबियावनो गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे टी ब्रेक विथ टमी नार्जारी श'आव बरायग्रोनाय थाबाय आं दिनै आंनि बे श'आव आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मिस करिश्मा बर'खौ So welcome to my show Karishma Baro. जोबोद गोजोननाय थाबाय आंनि श'आव फैनायनि थाखाय साबायखर आंखौ नोंथांनि बे श'आव इनभाइट खालामनायनि थाखाय खुलुमबाय गासैबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय So आं बारा गोलाव खालामलांला हा मानो होनबा जोंना नायगिरिफोराबो बरिं मोनगोनथ' आं डाइरेक्ट कुइसनाव फैनोसै आरो हा जेबो माने टेनसन लानाङा जस्ट माने जोंथ' फ्रेन्ड माने जों आवगोलावनो लोगो मोनखांखानाय ना थ' जस्ट फ्रेन्डलि बुंबानो जाबाय आरो अके होमबा नोंथांनि माने फार्स्ट ओरैनो इन्ट्र'खौ एसे होनो हागोन ना आंनि मुङा करिश्मा बर' आङो बाक्सा डिस्ट्रिक्ट बागानपारानि आंनि आफानि मुङा सनेस्वर बर' आंनि आइनि मुङा निरु बर' आंहा फंबाय सासे दङ आङो आंनि फंबायनि मुङा निबिर बर' आङो डिग्री कमप्लिट खालामखांनानै दङ दायो बेनिफ्राय आङो डिग्री फोजोबदोंमोन थमथमा आनसलिक कलेजनिफ्राय स्कुल हायार सेकेन्डारिसिम आङो आंनि जायगायावनो खालामदों आरो आच्छा ओमफ्राय नोंथांखौथ' बयबो मिथिगौ ना सासे मुंदांखा फावखुंग्रि होननानै थ' नोंथाङा बे एक्टिं लाइनाव फैनो थाखाय माने मा खालामनायमोन माबाफोर क्लासफोर लादोंमोन नामा आङो गिबियावहाय डान्स खालामोमोन उन्दै समावहाय डान्स खालामोमोन आं सानाखैमोन माब्लाबाबो एक्टिं खालामगोन होननानै आरो ओरैनो गोसो दंमोन मोसायोमोन स्कुलनि प्रग्रामफोराव कलेजनि प्रग्रामफोराव खाथि खालानि माबा मोनसे मिटिं सिटिंफोराव बिदि मोसायोमोन आरो फार्स्टआवहाय आङो जेबो बिदि एक्टिंनिबो बा डान्सनिबो क्लास लायाखैमोन आङो हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयारनिफ्रायसो आं डान्स क्लासाव जइन जादों बेनिफ्राय बिदिनो आं डान्स क्लासाव जइन जाखांनायनि उनावहाय मोनसे रियेलिटि श'नि अडिशन होदोंमोन आङो नासेगा सारा इण्डिया सिजन 2 नि अडिशना गुवाहाटीयाव सोलिबाय दंमोन होमबा आङो बेयावहाय अडिशन होफैदोंमोन आरो बेनिफ्राय आङो फाइनालिस्ट सिलेक्शन मोनदोंमोन आरो फाइनाल श'आ दिल्लीयाव जादोंमोन 2018 आव जादोंमोन बेनिफ्राय आङो फाइनाल श'आव थांदोंमोन खिन्थु न'निफ्राय आंखौ फाइनाल श'आव हगार हरनो नागिराखैमोन खारन माखासे माने श'आ जोंना दिल्लीयावनो अडिशना जागासिनो दंमोन आङो फाइनाल सिलेक्शन मोनाखै होननानै माने जों गिदिंनानै फैफिननायमोन दिल्लीनिफ्राय बेनिफ्राय जेतिया आङो फाइनाल राउन्डनि फाइनालिस्टनि सिलेक्शन मोनबाय होननानै रिजाल्ट आउट जायो होमबा जोंहा न'निफ्राय हगार हरनो नागिराखैमोन आरो बेनिफ्राय आङो खारखुमानानै बेयावहाय माने डान्स खालामहैदोंमोन आरो बेनि उनावहाय आं गोबां मानसिफोरजों बिदिनो लोगो मोनलायबाय बेनिफ्राय सानबाय आङो लासै लासैनो एक्टिंबो खालामनोसै नामा 2019 आवहाय आङो अडिशन होबाय जोंनि बर' फिल्मनिनो मोननै मोनथामसो बिदि अडिशनाव होदोंमोन आरो आङो फार्स्ट होदोंमोन हायनामुलि पार्ट 7 नि अडिशनखौ आं होदोंमोन आरो बेनिफ्राय हायनामुलि पार्ट 7 आवहाय सिलेक्शन मोनबाय बेनिफ्रायनो बे इयारावनो आङो मोनथाम फुल फिल्म खालामनो चान्स मोनदोंमोन बेनिफ्राय शर्ट फिल्मफोर बानायनाय जादोंमोन मिउजिक भिडिअ आंनि एसेबां गैसोआ खमै दङ आरो मिउजिक भिडिअबो बानायदोंमोन ओमफ्राय डान्सबो बिदि लाखानाय हिसाबै आंनि डान्स टिचारफोराबो बुंबाय एक्टिंबो खालामनो हायो नोङो बिदि होननानै बुंबाय न'निफोरा फार्स्टआवनो माने एसेबां गोसो होआखैमोनब्लाबो गावसोरबो उनाव लासै लासै आंनि नाजानायखौ नुनानै हेफाजाब होफालांबाय आरो बेनिफ्राय दा बिदिनो आंनि न'खरनि नाजानायाव आंनि बिमा बिफा सापर्ट होनायाव दिनै आं बेखिनि लेभेलसिम सफैनानै दङ आरो रायजोफोर जोंथ' मिथिया बिथाङा बेसेबां हार्डवर्क खालामनानै बे लाइनाव फैदों जों जास्ट माने बेखौ एसे माने फावखुंग्रि हिसाबैसो जों माने डाइरेक्टलि भिडिअसफोराव नुबोबाय थादोंमोन खिन्थु बिथाङा जे सिं बेसेबां खस्थ' खालामनानै बेसेबां अबाव थांनानै अडिशन लानानै फैदों बिथाङा नै दिनै बिथाङा सब माने गावनि हार्डवर्कनि बाथ्राफोरखौ बुंजोबना होबाय नोंथांमोननि सिगाङाव स' बिराद हार्डवर्क खालामदों होनबा ना नोङो
खालामनांगौ जादों माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ होननाय खोथाया दंखायो गावनि लुबैनायखौ मोननोब्ला गावनि रंजानाय गावनि इन्जय खालामनाय गावनि बेरायनायफोरखौबो माब्लाबा जों दोनथ'नो गोनां जायो बेखिनियानो आरो गासैखौबो आं बुंगोन नोंथांमोनाबो जुदि माबा मोनसे गोसो जानानै दं गावनि थांखिखौ माने होसोगासिनो दङ माब्लाबा बहुत खस्थ' खालामनो गोनांबो जायो माबा मोनसे लुबैनायखौबो दोनथ'नांगौ जायो नङा होनबा बेखिनियानो हादुंसो माने नोङो दावगानो हायो नालाय दावबायलांनो हायो थ' नों मा मायथाइयाव खालामदोंमोन फिल्मखौ आङो फिल्म शुटिं खालामजेनदों होनब्ला 2019 आव खालामदोंमोन औ बेनिफ्राय 2014 आव जोंनि जायगायाव मोनसे फुल फिल्मनि शुटिं जाबाय दंमोन बेयावहाय आंखौ एक्ट्रेसनि लोगो जानो लांदोंमोन आरो 2014 आवहाय माया होननाय मोनसे फिल्म आब' जनालि आरो आदा उदय दङमोन आरो जनालि बसुमतारी बिसोरनियावहाय आङो जाय सेकेन्ड लिड रल खालामदोंमोन मन्जु बसुमतारी बे मन्जु बसुमतारीजों आङो लोगो जानाय मोनसे फिसा माने सिन दङ आरो थ' अके होमबा नेक्स्ट कुइसनाव फैनोसै माने नोंथाङाथ' गासैबो मिथिगौ ना माने फावखुंग्रि होननानै थ' बिनि अनगा माबा मोनसे खालामगासिनो दं नामा दा आङो बिदि जेबो खालामाखै आङो गावखौनो फावखुंग्रि होननानैनो मोजाङै माने सिनायथिखौ होलांनो लुबैयो बेनि थाखायनो आङो आंनि ग्रेजुवेट जोबखांनायनि उनावहाय एक्टिंनि कर्स खालामनो फैदोंमोन गुवाहाटीयावहाय आंनि एक्टिंनि कर्सआ दा जोब्बाय बेनिफ्राय आं बेयावनो आं जे स्टुडिअ'आवहाय एक्टिं क्लास खालामदोंमोन बेयावनो आङो फोरोङो आरो दायो आच्छा डान्स टिचार जानानै दङ एक्टिं टिचार ओमफ्राय आंथ' खोनानो मोन्दोंमोन नों डान्स टिचार माने जोंनिथिं एसे आं माब्लाबा बिदि सोरबाफोर लिंहरोबाथाय बिदिनो साननै सानथामनि थाखाय फोरोंनो थाङो आरो बिथाङा डान्स टिचारबो नुबाय बेसे टेलेन्टेड बिथाङा बेनिफ्राय नोंसिनि जायगायाव तामुलपुराव आङो दाखालि जुलाइआवहाय मोनसे वर्कशप खालामहैदोंमोन 25 डेजनि वर्कशपमोन आरो बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ स्पन्सर खालामदोंमोन बेयावहायबो आङो 15 डेजनि थाखाय फोरोंनो थांनो मोन्दोंमोन आरो आच्छा ओमफ्राय नोंथाङा सिंगिं क्लास बेफोरदिबो लादोंमोन नामा सिंगिं उन्दैयावहाय सिंगिंनि माने भकेल क्लासावनो आंखौ एडमिसन होदोंमोन बेनिफ्राय मा बुंनो आंनि टिचारा माने आसामिसमोन आं ओरैबायदि जाम्बि माने आसामिस रायलायनो रोङा बहुत गियो बेनिफ्राय आंनि न'नि मानसिफोराबो माने दोनलांबाय थानो हाया उन्दैमोन आङो बेनिफ्राय थांलाय फैलाय सुबिदायाबो गाज्रि गारि सारिजोंबो थांनो हायामोन माने स्कुलसिम मोनहैया गारिजों थाङोब्लाबो भकेलनि स्कुलसिम मोनहैया आरो ससे थांनांगौ बा साइकेलफोरजों नङाबा थाबायलांनांगौ बिदि ओमफ्राय आंजों थांफाग्रा रावबो लोगो गैयामोन बिनि थाखायनो आं साइकेलजोंबो हारसिं थांनो हायामोन खारन आं गामियाव थानानै देरनाय ना जोंथ' बांसिन साइकेलफोरजों बिदि थाङोमोन बेनिफ्राय न'नि मानसिफ्राबो बिदि दोनलांबाय थानो सम मोनामोन बेनि थाखाय आङो भकेलनि क्लासखौ लाजोबनो हायासै आरो 1 इयार लानो मोन्दों बेनिफ्राय एगजाम जोबखांनायनि उनाव रायलायनो रोङैनि थाखाय थाङासै गियोमोन बहुद आच्छा थ' नोंथाङाथ' नोंथांनि माने हाइटखौ एसे बुंना होनो हागोन नामा माने बेसेबां हाइटआ आंनि हाइटआ 5.8 मडेलिं सडेलिं खालामो नामा माबाफोर मडेलिं खालामदों खिन्थु आं गोसो जानानै खालामाखै आरो जबरदस्ति खालामहोनाय बायदि जादों आंखौ हाइट मानो खालामासै माने एसेबां गोसो गैयामोन बेनिफ्राय आं फार्स्ट टाइम 2019 आवनो खालामनाय जादोंमोन मडेलिंखौबो जोंनि क'क्राझारनिफ्राय मोनसे टीम पाटनायावहाय फक डान्स बेनिफ्राय फेशन शो खालामनो थाखाय थांगौमोन आरो ओमफ्राय बिसिनि ग्रुपनि माखासे स्टुडेन्टफोरनिया एग्जाम जाबाय दंमोन एग्जाम जानायनि थाखाय साथाम बिसोरो थांनो हाया साथाम मानसि खम जानानै दंमोन बेनिफ्राय आंखौ बहुद माने लिंहरबाय आरो जोंनि टीमा नों थाङोब्लासो थांनो हागोन अननानै फैनानै हो जोंना मानसि खम जागासिनो जों मानसि खम जाबाथाय प्रग्रामखौ केन्सेल खालामनांगोन बिदि होननानै बुंहरबाय आरो ओमफ्राय थांबाय आङो थांनानै खालामदों आरो बे टाइमाव जेबो रोङा ओरैनो थाबायनानै फैदों बहुत माने मिनिथावबो जादों आरो बेनिफ्राय जेतिया आङो पाटनायाव फेशन शो खालामो जोंना सानथामनि श' सानथाम रिहार्सेलमोन आरो ग्रुमिंनि क्लास होदोंमोन जोंनो सानथाम बेनिफ्राय फार्स्ट डेआवनो आं माने
बिदि जेबो वेस्टार्न ड्रेस लाङाखै आं अनलि दख'नाल' लांदो बिसोर आंनो बुंदोंमोन कि दख'नाजोंनो नोङो फेशन श' खालामनांगोन डिजाइनार गैया ड्रेसनि थाखाय बिदि होननानै बुंदोंमोन बेनिफ्राय आङो जेतिया दख'नाल' लानानै थांबाय वेस्टार्न ड्रेस गैया आंनाव फेशन श' गाननो हानाय आङो आर'नाइफोरखौनो डिजाइन बानायनानै गानबाय बेनिफ्राय फट'ग्राफारफोरा माने मेडियानि मानसिफोरा बहुत मोजां नुबाय नामा जोंनि आर'नाइफोरखौ जोंनि ड्रेसफोरखौ बिसोरो माने फट' लानानै आंनि फट'आ माने निउस पेपाराव फैबाय निउस पेपाराव फैनायनि थाखाय बेलेग माखासे मडेलफ्रा आंखौ बहुत मेगन साबाय माने बेनिफ्राय लास्ट दिन खालिथ' माने मेकआप आर्टिस्टखौ आंखौ मेकआपखौनो फोनहोदिया माने नाङा बेनि फट'आल' सानफ्रोमबो पेपाराव फैगासिनो बेखौ मेकआप फोनहोनांला बिदि होननानै बिसोरो माने मेकआप आर्टिस्टखौ बुंनानै दोनबाय मेकआप आर्टिस्टआ आंजों सिनायलायखानायमोन गुवाहाटीनिफ्रायनो थांदोंमोन आरो ओमफ्राय बे आंजों बहुत मोजां सिनायलायनाय आगोलनिफ्रायनो बे आंनो खोन्थाखोमाबाय आरो करिश्मा नोंखौ माखासे मानसिफोरा बिदि बिदि बुंगासिनो नोंनो मेकआप होनो टान मोनगासिनो अन्नानै नोङो दिनै मेकआपखौ बिसोरो नों खालामनो फैबाबो नोंखौ माबा माबि बाहाना खालामनानै नोंनो टाइमाव मेकआप लाहोखानाय नङा आं मोनथिखाबाय बिसोरनि रायलायनायावहाय अन्नानै नोङो आंनिफ्राय मेकआपखौ लांखोमादो माखासे मेकआप आं हरखोमानोसै नोंनो नों हारसिं रुमावनो देलायनानै फैदो बिदि होननानै बुंदों आरो बे आंनि फार्स्ट फेशन श' खालामनायनि एक्सपिरियेन्स बेनिफ्राय सेकेन्ड टाइम आं दैजिंआव खालामनो मोन्दोंमोन 2020 आवहाय आरो बेयो डिजाइनारा जोंना आदा मानब लाभलिमोन आरो बिनि डिजाइनार श'आवहाय खालामनो मोन्दों आरो बेनिफ्राय आङो 2021 आवहाय बङाइगावआव दंमोन बङाइगावआव आङो जेतिया पिजिआव दंमोन पिजिनि आंनि लोगो सासेया फेशन श' खालामो आरो बे आंखौ लाना थांफाबाय थौलाय आंना दिनै श' दङ गाबोन श' दङ दिनै ग्रुमिंनि क्लास दङ आं हारसिं जादों नोंना जेबो खामानि गैयाबा आंजों थु होनबाय आंबो फ्रि दंमोन नालाय थांफाबाय बेनिफ्राय थांफानानै बिसोरनि बे फेशन श'नि टिचारा होनबाय आरो नोंबो खालामनो हायो जोंनो मानसिनि गोनांथि बिदि होननानै बुंबाय ओमफ्राय आंबो बेफोरबायदि लाइनाव एसे एनै खामानि मावनाय हिसाबै खालामबाय आरो ओमफ्राय फार्स्टआवनो बुंदो जास्ट डिसि अफिसनि मोनसे प्रग्राम बेयाव जेबो कम्पिटिशनबो नङा माने जेननाय देरहानायबो जेबो गैया खालि श' खालामनांगौ बिदिल' आरो ड्रेस डिजाइनार फैगोन नों खालि मानसियाल' फैनांगौ गाबोननो जागोन बिदि होननानै बुंदों आरो ओमफ्राय खालामबाय बेनिफ्राय उनावहाय बिसोर कम्पिटिशन होननानै खोन्थायाखै ओमफ्राय उनावहाय आंनो लास्टावसो मिथिबाय माने बे श'आ कम्पिटिशन जागासिनो ओमफ्राय आङो मिस बङाइगाव टाइटेल मोनबाय आरो बहुत टेलेन्टेड माने नोङो स' रायजोफोर नोंथांमोना खोनाबायना बिथाङा खालि एक्टिंल' नङा बिथाङा मडेलिं गासैखौबो माने गासैयावबो आखा फाखा माल्टि टेलेन्टेड बुंनो थाङोब्ला आरोना एसेबां बांद्राय नङा बिथाङा दाबसे जायगायाव थांनानै गावनो डिजाइन खालामनानै गाननानै बिथाङा माने निउसाव फैगुलायनाय होमब्ला सानना नायदो नोंथांमोना बिथाङा बेसेबां जि टेलेन्ट दङ बिथांनाव एसेबां नङा मोजां मोनो खायसे खामानिखौ आरो गावनो नांगौ जादोंमोन नालाय बेनि थाखायनो आङो सानबाय बेखिनियानो आरो स' करिश्मा सासे पारफेक्ट एक्ट्रेस जानो थाखाय माने सासे एक्ट्रेस बा एक्टर जायखिजाया थ' माने मा नांगौ जायो रोंगौथि आरो मोजां माने बे खोथाखौ आं रायलायनो मोननानै नोंथांजों मोजां मोनबाय बेखौनो आङो बुंनो लुबैयो गासैनिबो सिगाङाव जोंनाव गोबां आर्टिस्टफोर दङ गोबां एक्टर एक्ट्रेसफोर दङ आरो बहुत गोरोंबो दङ बेनिफ्राय गासैबो बिसोरो माने हाजोबो जेरै खालामनो होयो डाइरेक्टरफोरा जेरै खालामनो होयो बहुत माने हायोबो आरो ओमफ्राय जोंना फार्स्टआवनो जोङो जेरै फरायनो सोलोङोब्ला जोंनो ग्रामार राव मोनसे रोंनो थाखाय जों ग्रामारखौ सोलोङो बेफोरबायदिनो जोङो डान्स बा एक्टिं बा फेशन श' बा स्पर्ट्स लाइनजों थांनो बिसोरनाबो मोनसे माने स्टेप माने क्लास लानाया गोनां नङा होमबा बेनि थाखायनो जोङो एक्टिं खालामनो फैनोबो जोङो एसे एक्टिंनि आइडियाफोर लानानै थायोब्ला मोजां माने माबोरै जों एक्टिं खालामनो हायो माबोरै खालामसिनोबा जोंनि एक्टिंखौ मोजांसिन नुनो हायो माबोरै जों डान्स खालामोब्ला डान्सखौथ' जों गासिबो खालामनो हायो गासिबो मोसानो हायो माबायदि टाइमाव माबायदि मुभमेन्ट खालामोब्ला मोजांसिन नुयो माबोरै मा टाइमाव एक्सप्रेसना माबायदि खालामोबा मोजांसिन नुयो थाबायनायाबोथ' फेशन श' खालामोबा बहुत मानसियानो खालामो खिन्थु बेनि गेजेरावनो सासेखौ मानो सिलेक्शन खालामो बेनाव माबा मोनसे माने मोजां
नुदों बेनि थाखायसो खालामदों आरो बे मोजां नुहोनो थाखाय बे मा खामानि मावदों सिं सिंथ' माबा मोनसे खामानि मावदों बेनो आरो आङो होनगोन गासैखौबो एसे आइडियाफोर लानानै फै सोरबा फट'ग्राफार बिसोरो आजिखालि बहुत मानसिया फट' खेबो नङा होमबा बेनि गेजेरावनो सोरनि फ्रेमा साबसिन मोजां नुदों माबा मोनसे बुस्थुखौ केपचार खालामनायनि सिगां माब्लाबा फ्रेमनि थाखायबो मोजां नुयो माबेबा मोनसे एंगेलनि थाखायबो मानसिखौ मोजां नुहोनो हायो बेनिखायनो गासिबो खामानिखौ मावनो थांनायनि सिगां बेनि सायाव गियान लाना फैनाया मोजां होननानै आं सानो आरो सासे पारफेक्ट एक्टर जानो थाखायबो एक्टिंनि सायाव एसे गियान लाना फैनो हायोबा मोजां जोंनावथ' दासिमबो बिदि एक्टिं स्कुलफोर गैया जोङो लानो गोसोब्लाबो माखासेफोरा लानो हाया बेनो माने जोंना प्रब्लेमा आरोना खाथियावनो जुदि स्कुल थायोब्लासो सुबिदा जायो बेफोरखौबो जुदि लासै लासैनो सोरबाफोर एक्टिंनि स्कुलफोर खुलिनानै होयोब्ला बेखौ आं मोजां जागोन होननानै सानो आरो लानो नाजालायबानो मोजां जागोन होननानैबो आं सानो आरो जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथाङा जे बिराद मोजां बेखेवनानै माने रायजोफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबाय बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय आच्चा करिश्मा सासे पारफेक्ट आर्टिस्ट बे सेम कुइसनावनो थांफिनबाय आङो सासे पारफेक्ट आर्टिस्ट जानो थाखाय आरोना माने महरनिबो गोनांथि दङ नामा आंनि बुजिनायाव माने एक्टर एक्ट्रेसनि थाखाय आंनि बुजिनायाव महरनि एसेबां गोनांथि गैया होननानै आं सानो आरो सासे एक्टरनि थाखाय मेन बुंनो थाङोब्ला जोंनो मा मा नांगौ भइस बडि माइन्डआ जोंना जेब्लाबो माने मोजां थानांगोन आरोना भइस माने आं बुङाखै बिराद गोदै भइस बे नङा आंनि भइसखौ रायजोफोरा बुजिदोंना बुजियाखै अडियन्सआ बुजिदोंना बुजियाखै बे आरो आं लाउड बुंदोंना बुङाखै बेनि सायाव आरो बेनिफ्राय आंनि बडिया आं माबा मोनसे खामानिखौ मावनो थांनायनि सिगां आं बेखौ माने जेरै मेरैनो आंनि बडिखौ मुभ खालामनो हादोंना हायाखै बेनि थाखाय जों एसे एनै एक्सारसाइज खालामनाया मोजां पुरा बडि बानायनो थाखाय नङा आरो आंनि साननायाव माइन्डआ जेब्लाबो माने मोजां थानांगोन जेब्लानो जों मोनसे डायलगखौ जोंनो डाइरेक्टर बा स्क्रिप्ट राइटारा जोंनो हरो जों लोगो लोगो बे डायलगखौ जोङो बुंनो हानांगोन आरो बे डायलगखौ जों माबायदि बुंगोन आंथ' दा माखासे शुटिंफोराव नुयो साइडनिफ्राय माने डायलगखौ बुंना होबाय थायो बिदि साइडनिफ्राय डायलगखौ बुंना होबाय थायोब्ला एक्टरा माब्लाबाबो एक्सप्रेसनखौ मोजाङै लाबोनो हाया आरो मोनसे लाइनखौ फरायनायनि सिगां माबा मोनसे डायलगखौ बुंनायनि सिगां बबे सोदोबाव जों एमफेसिस होगोन अबे लाइनाव जों ब्रेक खालामोब्ला बे सोदोबखौ बांसिन मोजां खोनासिननो हायो बेनिफ्राय जों माब्लाबा दुखुनि डायलग बुङोब्ला माब्लाबा एक्सप्रेसनजों लोगोसे डायलगाबो जोंखौ बहुत हेल्प होयो जोङो सोरनिबा खन्थाइफोर फरायनायखौ खोनासंनानै जोबोर मोजां मोनो खन्थाइनि लाइना मा बुजायदों मा बुजाया जेबो जों हाबनानैनो नायनो थाङा खिन्थु बैनि भइसआवनो बैनि बुंनाय स्टाइलावनो जोङो गोदोनानै थायो बेनि थाखायनो आंनि थाखायब्ला सासे एक्टरनि थाखाय भइस माइन्ड बडि बे माने सानफ्रोमबो एक्टिभ थानांगो आरो महरा जेबो गोनांथि नङा आरो जेनेबा आं सानो दा आं बेफोरबायदि फिसा बेनि थाखायनो आं गासिबो प्रजेक्टआव मावनो मोनगोन बे नङा माब्लाबा डाइरेक्टरा माबायदि कास्टिं नागिरो बेनो एसे मोदोम गिदिर नांगौलायनो स्क्रिप्टआव बेफोरबायदि डिमान्ड खालामदों बेनिफ्राय एसे महर गैयै नांगौबो जायो माब्लाबानो सोरनिबा मोखाङानो खावसे गोसोम नांगौ जायो बेफोरखौ जों मेकआपजोंसो खालामनो गोनां जायो आरो माब्लाबा एसे माने मोदोम गिदिर जानानैबो मोनजोबगोन बे नङा माने बेनिफ्राय जों माखासे बलिउडफोराव नाय बेलेग माबाफोराव नाय बिसोर एसेबां महर गैयाबाबो बहुत फेमास ना बेनो आरो आंनि थाखायबा महरा एसेबां नङा नोंनि एक्टिंआसो मेइन आरो बेखौनो आं सानो आरो गुबुना मा सानो बांद्राय बुंनो हाजोबा साननायफोरा गासिनाबो बेलेग जायो बेखिनियानो आरो जोबोर मोजां फिननाय होबाय नोङो नोंथाङा नोंनि भइस आरो माने हाइटखौ मोजां मोनो ना गावनो गाव आगोलाव मोजां मोनामोन हाइटखौ आरो आंनि गासिबो लोगोफोरा गाहायमोन आरो ओमफ्राय बिसोरजों ज'है थाबायनानै थाङोब्ला आंखौ होनोमोन नों गोजौथार नोंनि खाथियाव थाबा आंखौ बिराद गाहाय नुयो होननानै साइड जायोमोन होमबा आङो बिराद दुखु मोनोमोन आरो बेनिफ्राय दायो बुजिबाय माने आंनि हाइटआ थिगैनो दङ बेनिफ्राय आं गावखौनो मोजां मोननो सोलोंबाय आंनि भइसखौ लानानैबो आंखौ बुङोमोन नोंनि भइसआ एसेबां गिदिर बिदि होननानै बुङोमोन आरो होमबाथाय आं बुजिनो रोङामोन नालाय
दुखु मोनोमोन आरो आंनि भइसआबो बिदि आंनि हाइटआबो बिदि आंखौ होनो मानसिफ्रा नों माने एथबां फिसा इदि होननानै बुङो होमबा आं एसे बोरैबा दुखु नाङोमोन आरो ओमफ्राय दा गावखौनो मोजां मोननो सोलोंबाय आं जेरै आं बिदिनो थिगैनो दङ बिदि साननानै लाबाय आरो दुखु खालामबाय थाबाथ' जाया बेखायनो नोंथांमोनहाबो बांद्राय दुखु खालामबाय थानाङा गावबा गावनि महरखौ लानानै भइसखौ लानानै गाव जेरैनो दं बिदिनो थिगैनो दानिसो बिथां बुंलांनाय बाथ्राखौ आं बिराद मोजां मोनदों नोंथांमोना नोंथांमोननि महर बा नोंथांमोननि हाइटआनो जा जियानो जा बेखौ लानानै जेबो दुखु लानाङा माने गासैबो गावनि जायगायाव पारफेक्टखा नङा होमबा न गासैबोथ' बेनिखायनो नोंथांमोना जेबो दुखु लानाङा आरोना जि खामानि मावनो लुगैयो मावलां नोंथांमोननि खामानियासो मेइन लाजिनानै थानाङा आरोना गिनानै थानाङा लाजिनानै थानाङा आচ্ছা थ' आं नेक्स्ट कुइसन बुंनोसै नोंथांनि हबिया मा आंनि हबिया बिदिनो मा बुंनो माब्लाबा टाइम मोनबा मेथाइबो रोजाबो रावबो गैयै टाइमाव न' सिङाव माब्लाबा रावबो गैयाबा एक्टिंबो खालामो बेनिफ्राय बेरायनानै मोजां मोनो बेनो आरो नों माबायदि मेथाइ खननानै होनो हागोन नामा रायजोफोरनि सिगाङाव एसे मोसानोथ' हाला नामा हाला नालाय आङो माने जोंना बांद्राय स्पेस गैया दा माने एसे दाथ' स्टार्टसो लालाय स्टार्टिंसो जितिया माने आवगायलांगोन जितिया माने अब्ला माने आङो एसे फेदेरगोन आरो स्पेसखौ बे टाइमाव आरो फिन खेबसे लेंहरनानै आं मोसागोन आरोना बिथांखौ थ' एबार खेबाव बिथांखौ एसे गान खनहोनोसै नामा रायजोफोर नोंथांमोना एक्साइटेड ना नोंनि थाखाय आं माबायदि मेथाइ रोजाबनांगौ बैसागु मेथाइ रमान्टिक मेथाइ बहुत दुखुनि मेथाइ नोंनि गोसो नों माने कमफर्टेबल हिसाबै नों जेराव कमफर्टेबल बैसागु मेथाइ रोजाबोब्ला नोंथांमोनाबो मोसानो हागोन बायदि होननानै आं सानो खिन्थु दा मा बुंनो आं बैसागु मेथाइ रोजाबथ'ला सिजोनानो बैसागु नङा नालाय नोंथांमोना खोनासंनो मोजां मोनाबो जानो हागौ बेखायनो आं मोनसे ससेयै रोजाबनानै होनोसै नोंथाङा बुंनाय बायदियै आरो सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों आंनि सेराव हां माजोबगोन जिउ गोजोनगोन संसारा सोरां जागोन जोमै बादि बिरदावनाङा अखा जानानै फै नों मोनथिगौबोला बाला हामानि हांमा सुखुनि फुंखा रोदोम होफै गोबां बुब्लि जिउआव आंहा ओरैनो गोमालांबाय सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों वाव मासे मोजां भइस नोंना माने बिराद मोजां खनदों दे आं एकदम इन्जय खालामदों आरोना जानो हागौ रायजोफोराबो बिराद इन्जय खालामदों आरोना आंथ' मिथिखाबाय नोंथांमोना हराव उन्दुनाय टाइमाव खोनासंगोन ना स्पेसियेलि सेंग्राफोरा खोनासंगोन आरो आंनिबो फेभरेट गान बियो मिथिबायना माने आं सिगाङो आरोना बिराद खोनासङोमोन बे गानखौ बिराद मोजां मोनो आरोना आंबो थ' थेंक इउ स' माच नोंथाङा जे जोंनि रायजोफोरनि थाखाय एसेबां माने अननाय होदों आरोना बेखौनो माने अननाय होननानै बुंना लाबाय आङो रायजोफोरा जोंखौबो लाजिया फांजिया माने अनसायबाय थागोनखौ जोङो आसा खालामो जुदि बेनाव माने लाजिनायमोनब्ला बे खनाय नङामोन खिन्थु बिदिसो जानांगौ एकदम पारफेक्ट बेखौनो माने आर्टिस्ट हिसाबै बुंनो हायो आरोना लाजिनायखौथ' दोनखानांगौ जायो जों माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला मोजां खामानिनि थाखाय माब्लाबाबो लाजिनो नाङा नोंथांमोनखौबो बुङो आङो माबा मोनसे नोङो सिखाव मावनो थांदों माबा मोनसे दायनि खामानि मावनो थांदों अब्लासो लाजियो नोंथांमोना बेनो आंनिफ्राय एकदम राइट खोनासंबाय ना नोंथांमोना थ' नेक्स्ट कुइसनाव फैनोसै दे आं नोंथाङाथ' बिराद फिल्म बानायबाय न दासिमलागै थ' नोंथांनि जिखिनि माने नोंथाङा फिल्म बानायदों बिनि गेजेराव मोनसे नोंनि फेभरेट फिल्मा मा
आंनि फेभरेट फिल्म होननानै बुंनो थाङोब्ला आं गोलावै बिदि प्लेनिं लानानै आं बे मुभिनि थाखाय बिदि रेडि जागासिनो बिदि खालामनो मोनगोन बिदि सानसेबो आंनि लाइफआव दिनैसिम जाफेराखै एकदमबारे नै हायनामुलि जेतिया स्टार्ट खालामदोंमोन आङो अडिशन होबाय अडिशननि साननैनि उनावनो आंनि शुटिं आंनि स्क्रिप्टआ माने आंनि केरेक्टारा माबायदि जागोन आंनि डायलगा मा आं जेबो मिन्थिया आं माने आन्दासाव फैदो शुटिंनि थाखाय अन दा स्पट डायलगखौ बुंदों बिदि बुंदों बेनि उनावहाय जेतिया आङो लास्ट राहा फुल फिल्म बानायबाय बेयावबो आं मिन्थिया आंनि मोनसे वर्कशप सोलिगासिनो दंमोन बरमायावहाय आंनो अर्गेनाइज खालामनानै 10 डेजनि एक्टिं वर्कशप सोलिबाय दंमोन आरो ओमफ्राय आंनि वर्कशप सोलिगासिनो दङ बिसोर बुंना दोनहरदो कि माने आंनोबो डाइरेक्टयै बुङाखै आंनि बाबाजों रायलायनानै बुंहरदो नोंसिनि करिश्माखौ जोंनि फिल्मनि थाखाय नांगौ आंजोंबो रायलायाखै आं माने बुंनानै दोनदोंमोन न'नि मानसिफोरखौबो आंखौ रावखौबो फन खालामनो होनाङा आं वर्कशपआव बिराद बिजि बिदि होनना बुंनायखाय आं रावनिबो फन हमैखाय बिसोर आंजों रायलायालासिनो डाइरेक्ट बाबाजों रायलायनानै दोनबाय आरो बिसोरो मेडियायावबो बुंना होबाय जोंनि आर्टिस्टफोरा मिथि दङ माबा दङ उत्तम दङ करिश्मा दं बिदि होननानै एनाउन्स खालामनानै होग्रोबाय आं माने गावनि केरेक्टारनि थाखाय रेडि जानो सानसेबो टाइमानो मोनफेराखै आरो खिन्थु बेनि गेजेरावनो गासैबो खामानिखौनो आं मोजां मोनदों होननानै बुंनांगोन माबा मोनसे खामानिखौ जुदि नोङो इन्जय खालामै मावोब्ला मालाबाबो बे खामानिखौ बरिं मोना गाज्रिबो मोना एकदम गासैबो खामानिखौनो इन्जय खालामनानै मावनांगौ आरो बेखिनियानो आरो आङो बुंनो थांथारोब्ला मोजां मोनदों होननानै बुङोब्ला आरो खम टाइमाव जोबनाय हिसाबै फुल फिल्म बिदि बानायनाय हिसाबै हायनामुलिखौ रायखांजायो आरो एसे थाबनो जोबनायखौ लुबैखायो नालाय थ' नोंथांनि नों जेसेबांखि फिल्म बानायखो ना दासिमहालागै थ' बिनि गेजेराव नोंथांनि फेभरेट डायलगा मा माने नों होनाय आरोना नों होनाय गोजामखौथ' बारा गोसोआव लाखिबाय थानाय जाया गोदानखौसो आं गोसोखांबाय थायो गोदानखौसो आं माने साननानै लाबाय थायो हारसिंनो मालाबा स्ट'रि फरायबाय बेखौ इमेजिन खालामनानै लाबाय आरो बिदि आङो होखांनायखौ होला आं गोदानै होगोन गोदानै आं मोनसे इन्टारभिउनि थाखाय अडिशननि थाखाय आं रेडि बानायगासिनो दङ आं बेखौ एसे होनानै होनो हागोन आरो अके होमबालाय जागायजेनदो नामा जोंनाबो माने रायजोफोरा खोनासंनो लुगैयोथ' बेनिखायनो प्लिज नोंथाङा आङो एसे माने क्लियारै बुंनानैथ' देखायनानैथ' होनो हाला डायलगजों लोगोसे एसे ओरैनो जिरायनानै जाखिनि एक्सप्रेसन लाबोनो हायो होमब्ला आङो बेखिनिखौ बानायनानै होनोसै जेबो नङा ओइ सिखार होनदों थैबायना बियो थैबायना ओइ सिखार नै नों आंनो बायना होनाय आसाना नै नों आंनो गानहोनाय गोदोनानि मालायाव आंनि जिउजों गेलेनो मा मोन्थाय दंमोन नोंहा नोंनि थाखायनो आं दिनै आंनि जोनोमगिरि बिमाखौ खोमानांगौ जादों नोंनि थाखायनो आं दिनै समाजनि सिगाङाव लासिं सिं जानो गोनां जादों गाबनो ओंखारबाय आं नों मा आं मा बुंगोन जाबाय हसा बिदि मोनदों कि माने एकदम गोसो सिङाव हाबदों आरोना बिथांनि डायलग होनाया आंनि साननायाव नोंथांमोनाबो नोंथांमोननि गोसोआवबो नांदों बिथांनि डायलग होनाया आरो बेहाय जिखिनि दङ माने गासैनावबो मेगनाव मोदै एसे एक्चुअली बियो मोनसे माने टीन एजआवहाय प्रेगनेन्सि जानाय मोनसे स्ट'रिखौ आङो बानायगासिनो दंमोन आरो जोंनि समाजनिनो मोनसे इस्युखौ लानानै आं बेखौ अडिशन होनो थांनो नागिरदों बिसोरनिफ्रायबो आंनो माखासे स्क्रिप्टफोर हरदों बेनिफ्राय गावनिफ्राय मोनसे बानायनानै लांनांगौ आं बर' नालाय आंनि लेंगुवेजाव बानायनांगौ आरो बेबायदि आङो बेखौ बानायगासिनो दंमोन बेनिफ्राय मोनसे बिराद मिनिथाव जाथायबो जादों आरो बेखौ लानानै मैयासो जानानै थांदों आंनि न'आव जोंहा न'आव रावबो गैयामोन आरो ओमफ्राय जोंनि खामानि मावग्रा सासे हिन्जावसा दंमोन आं जेतिया माने रुम सिङाव हारसिं बे एक्टिंखौ प्रेक्टिस खालामबाय दंमोन गथ'आ माने बे खामानि मावग्रा गथ'आ आंनि रुमाव हाबालासिनो डाइरेक्टयै गिनानै गामियाव खारलांबाय
आब'आ माबा जाबाय होनना गामिनि मानसिफोर खोन्थाजोबनानै हैबाय जोंहा न'खरनि मानसिफोराबो फन खालामनानै लिंहरबाय मामिखौबो बाबायाबो अफिसनिफ्राय हाखु दाखु ओंखारबोबाय मायाबो ओंखारबोबाय बहानिफ्राय मानसि ज' जादों मोनथिया आरो ओमफ्राय आंनि रुमाव हाबफैनानै जोंहा मादैमोना बिदि आंखौ दांफैबाय आरो मा जादों नोङो मानो बिदि खालाम आरे आं एक्टिंसो खालामबाय दं जोंनि मानसिफोरा मा सानदों माने जोंनाथ' फोथायना मोदाय नांनाय मानाय बिदि फोथायनाय दादियाथ' सामब्राम तामब्राम लानानै फैदों माने नोंखौ मा जाखांखो बिदि सानदों आं सानदों रावबो गैया दिनै आं आरामसे अखाबो हाबाय दं एकदमबारे आं रिहार्सेल खालामबाय थागोन बिदि साननानै खालामबाय बे गथ'आबो जेबो बिदि सानस्लाबनानै मोनासै आब'आथ' दासो मोजांथारमोन आंबो खोन्थानो रोङासै बिदि काहिनि जाहैबाय आरो माने जोंनाथ' गामिफोराव बिदि खोमसि फोथायनाय दङना दङ आरो खनसेबो बिदिनो जाखांबाय हा आंजों जेतिया आंनि अनलाइन क्लास सोलिबाय दंमोन आरो आं बरमायाव दंमोन बरमा कलेजनि फिल्डजों एसे हाग्रा दंफां लाइफां बारि दंना आं बेकपेक बिदि लादों आरो लोगोसे स्क्रिप्ट आखायाव लानानै बिदिनो फरायगासिनो आरो गोसोआव थायाखै आं गोसोआव लाथारनांगौ माने बेखौ बे डायलगखौ गोसोआव थायाखै आं पारफरमेन्स खालामहैथारनांगौ बारा टाइम गैथारला बेखायनो फुङाव मानसिफ्रा फिल्डआव एक्सारसाइज खालामगासिनो बिनि थाखाय आं एसे लासिं मोननानै साइडजों फैदों आरो एसे भितोरसिनाव जेथिं माने हाग्रा बारिसिन बेजों बारा मानसिफोर थानाय नङा बिदि साननानै आं माने खालामबाय केरेक्टारखौ खालामनायावनो माने केरेक्टारनि सिङाव बाराद्राय हाबसोफ्लांबाय आं माने आंनि खाथियाव सोर दं सोर गैया आं थाल लायासै गाबै फरायबाय सेस मानसिफ्रा हमथानो फैजोब्बाय आंखौ सुइसाइड नट लानानै सुइसाइड खालामनो फैदों आखायाव माबा बिदि कागज सागज लालायदो बिदि जाखांबाय माने खनसेयावबो थ' नेक्स्ट कुइसन मोनसे नोंथांनि माने नोंथांना माबा मोनसे प्लेनिं दं नामा माने नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय आंनि मोनसे ड्रामा दङ नभेम्बराव जागोन बे श'आ लखिमपुराव जाहैगोन आरो बेनिफ्राय फुल फिल्मथ' बिदि दा जेबो बुंनो हाथ'वाखै ओमफ्राय मिउजिक भिडिअ मोनसे बानायगोन आङो गानखौ बानायनो होदों आरो बे क्लासिकेलनि जागोन सङा रेडि ओंखारबायानो आङो शुटिंखौ अक्ट'बरनि उनावहाय नभेम्बर फार्स्ट उइकफोरालासै लानो नाजागोन आरो अके थ' आङो दा लास्ट कुइसन नङा बारु माने लास्ट सेकेन्डखौनो होनजायो आरो थ' रेडि ना नोंथांमोना आं सोंनोसै नामा नोंथाङा गोसो सिं आरोना सोरखौबा फसायो दासिमहालागै बुंनो हायाखै बिदि जानानै दं नामा ना जाफेरदों बिदि आरो बिदिथ' सोरखौबा फसायो आरो नोङो खिन्थु बुंनो हाया बिदि जादोंमोन आगोलाव जादोंमोन आरो खिन्थु मा बुंनो बेबो माने आंखौ सिं मोजां मोनखायो बेबो बुंनो हाया खिन्थु सानैबो नुलायलायबाय थायो लामायाव क्रस जालायलायबाय थायो बिदि आरो फिल्मनि स्ट'रि बायदि जानानै दङ खिन्थु उनाव मोनथिबाय बेबो आंखौ मोजां मोनो आंबो मोनथिबाय बेखौ मोजां मोनो खिन्थु बे टाइमहालागै जोंना बुहुत लेट जाहैबाय आरो होमबा आंबो बेलेगजों माने बेखौ गारनानै माने बेलेगखौ बेखौ आरो बुंनोबो हाया मानोबो हाया आं बेखौलाय मानो गोसो सिं मोजां मोनबाय थानो होननानै दोनबायमोन आरो आंनि साइड खालामनानै दोनबायमोन गोसोनिफ्राय ओमफ्राय बेबो बेलेग सिख्लाजों हाबा जाहैबायमोन आरो आं मोनथिनायालागै दासिमहालागै बिदि ओमफ्राय नोंथांनि थाखाय सोरबा माने नोंथांखौ प्रप'ज खालामदों आरोना नों एक्सेप्ट खालामाखै थ' आं माने थैगोन मागोन होननानै माने बिदि बुंफेरबाय नामा सुइसाइड जागोन मागोन होननानै जायाखै बिदि जाफेराखै आं मोनफेराखै दिनैसिम आच्छा थ' नोंथाङा माबा मोनसे बुंनो हागोन नामा नोंनि बागै आरो आंनि बागै खेबसेनो बुंनानै होदो रायजोफोरनि सिगाङाव माबा मोनसे माने मानि सायाव माने लास्ट बारा गोलाव खालामला जोङो माने फोजोबनोसै आरो बेनिखायनो माने आं सोंबाय नोंनाव आंनिफ्राय बेखौनो बुंगोन आं सासे बर' फिसा हिसाबै बयबो बर' फिसाफोरनि मोजांखौ लुगैयो हिसाबै मोजाङै मोनसे थांखि लानानै बयबो आवगायलां गावनि लाइफआव साक्सेस जालां ना माने गाज्रि खामानिफोरनिफ्राय गोजानाव था जोंखौ बिमा बिफाया जा फोरोंबोदों बेनिफ्राय जोंबो एसे एनै देरनानै जाखिनि मोनथिबाय बेखौनो आरो फरायबाय थानाय टाइमाव फरायनायाव गोसो हो गाव जुदि माबा मोनसे थांखि लादोंबा बेखौ मोननो नाजाथार माने आंबो बिदिमोन जे फार्स्टआव बुजियामोन ना जेतिया जों फरायबाय दंमोन एसे उन्दै टाइममोन
बुजिया जोंखौथ' बिमा बिफाया बहुत मोजां जाजानो माने मोजां जाजानो लुबैखायो बयबो बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ मोजांखौनो जाजानो लुबैयो नोंखौबो आंखौबो गासैखौबो बिनि थाखायनो आंबो बुजियामोन फरायनो थिनबा फरायामोन फरायनांगौखायसो फरायोमोन आरो माबा मोनसे गियान मोननो थाखाय फरायो एगजाम पास खालामनांगौ बिनि थाखाय फरायदों बिदि आरो आं एक्टिं खालामनांगौ एक्टिं खालामदों बिदिमोन आरो आं जे एक्टिं खालामनानै बै मोनसे माबाखौ आंनि थांखि बेखौ होसोथारनो बेखौ माने लुबैनाय गैयामोन आरो माबा मोनसे लुबैनाय थानांगौ मानसिया मोजां मोनसे थांखि लानांगौ आरो गिदिर थांखि लायोब्लासो नों बिनि बेसे गाहायाव मोनफैगोन फिसा थांखि लाखायोब्लाथ' नों गोजौआव थांनो हायाना बेखायनो गिदिर थांखि ला गाव गावनि थांखिखौ होसो मोजां खामानि मावनो नाजालां हारिनि थाखाय सुबुं गाव गावनि लोगोफोरनि थाखाय बेखौनो बुंगोन आरो आङो आच्छा करिश्मा नोंथांनि फिउचार प्लेनिंनि बागै एसे बुंनो हागोन नामा आंनि फिउचार प्लेनिं साक्सेस जायाबा बुंग्रोहैनो एसे गोसोआव बोरैबा मोनो आरोना आङो दायो पारफर्मिं आर्ट्सआव माने एक्टिंआवनो आङो मास्टार्स खालामनो लुबैगासिनो दङ आं दिल्ली नेशनेल ड्रामा स्कुलावबो माने इन्टारभिउ होखांदोंमोन आरो मोजां जायासै बेनि थाखाय आङो दायो भोपालनि रवीन्द्रनाथ टेग'र इउनिभारसिटियावहाय एप्लाइ खालामदोंमोन आंना अडिशन दङ नै 9 तारिखाव दङ आरो होमबा आङो थांनांगोन 8 तारिखाव थांगोन बेयाव जुदि आङो सिलेक्शन मोनोब्ला होमब्ला आङो बेयाव फरायहैनोसै आरो एक्टिंनि 2 इयार्सनि कर्स खालामनानै फैनो नाजागासिनो दङ आसा खालामो गसाइनि अननायाव बे बाराव माने आं सिलेक्शन मोननो हाथों आरो थांनायाव जिखिनि आं फेलखौनो बुंनांगोन ना आङो दिल्लीनि इन्टारभिउआव फेल जानायखौनो बुंनांगोन बेयाव जिखिनि आं फरायदोंमोन बेनिख्रुइ आङो नाजासिनगासिनो माने डाबल ट्रिपल नाजासिनगासिनो दङ आसा खालामो बिसोरनिफ्राय जाखिनि आंनो माने हरदों बेखिनि नों रेडि जानानै फै बेखिनि अलरेडि आं रेडि जानानै दङ आरो दा इन्टारभिउ हैनो थाखाय नोंथांमोना एसे बोर सारस्रिनानै होबानो जाबाय बिथांखौ जाहाथे माने साक्सेसफुल जाथों बिथाङा जि खामानियाव आवगायगासिनो जि खामानि माने मावनो नाजागासिनो आरोना अके होमब्ला आं नेक्स्ट कुइसनाव फैनोसै नोंथाङा गुबुन हारियावबो खामानि मावफेरबाय नामा प्रजेक्टफोर मावफेरबाय नामा बिदि खालामनाय जादोंमोन नेपाली मिउजिक भिडिअ मोनसे बानायनाय जादों बेनिफ्राय आसामिसाव आङो खमैबो 6टा 7टासो ड्रामा खालामनाय जाबाय आरो बेनिफ्राय दायो नभेम्बरावहाय आसामिस मोनसे फिल्माव फिसा मोनसे रल दङ आरो खालामथ'वाखै बेखिनियानो थ' बेखिनियावनो फोजोबनोसै नामा दिनैनि रायलायनायखौ आरो फोजोबनायनि सिगां आं नोंथांमोनखौ बुंनो सानो बिथांजों दिनै माखासे बाथ्रा सावरायलायनानै आंबो मिथिबाय नोंथांमोनाबो लोगोसे मिथिनो मोनबाय बिथाङा जे जेरावबो आखा फाखा होननानै नोंथांमोनाथ' दा माने क्लियारलि मिथिनो मोनबाय आं संनाय खावनायाव एसेबां आखा फाखा नङा संनाय खावनायावबो नंगौ खिन्थु निजेनो रावबो बुंना लायाना जे आं टेस्टि बानायनो रोंगौ होननानै थ' लोगोफोर बिथांखौ बिदिनो अननाय होबाय था उनाव लागै ना आसा खालामो नोंथांमोननिफ्राय आंजों लोगोसे टमी नार्जारीनि बे टि ब्रेक विथ टमी नार्जारी बे चेनेलखौबो नोंथांमोना गोबां अनसायगोन आरो गोबां आर्टिस्टफोरनि बेफोरबायदिनो भिडिअ नोंथांमोना नुबाय थागोन गासैबो बिथिंनि आर्टिस्टल' नङा बिथांमोननिफ्राय आं मोनथिनाय बायदिब्ला गुबुन गुबुन लाइननिफ्रायबो बिथांमोना बेयावहाय आलासि लाबोगोन लाबोगोन बिथांमोननिफ्रायबो नोंथांमोना गोबां खोथा मोनथिनो हागोन बेखौनो आं आसा खालामो बिथांखौ सापर्ट खालाम बिथांनि चेनेलखौ हानायमानि नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो जोबोद साबायखर थाबाय थ' बिदिब्ला थेंक इउ स' माच दिनै आंनि श'आव फैनायनि थाखाय आरो आंनि श'खौ मेहेरगोनां खालामनायनि थाखाय नेक्स्ट टाइम जों लोगो मोनफिनगोन नोंथांमोना जुदि माबाफोर कुइसन सोंनो आद्रा दंमोनब्ला माने आं सोंनांगौमोनब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हर नेक्स्ट टाइम आं बिथांखौ लेंहरगोन माने आंथ' लेंहरबाय थाखागोन बिथांखौ बिदिनो गेजेर गेजेर लेंहरबाय थागोन थ' नोंथांमोननिफ्राय माबाफोर कुइसन सोंजानो लुगैदोंब्ला प्लिज कमेन्ट सेक्सनाव होबानो जाबाय आरोना आंनिफ्रायबो जोबथारनायाव
थेंक इउ आंनो एथ' गोथाव साहा कापसे फुदुंनानै लोंहोनायनि थाखाय एक्टिंखौथ' रोंमारगौ बिथाङा साया दंमारोना गैमारा नायनो नामा नोंथांमोना लास्ट फोजोबनोसैयाव नङा साया दंमोन जों लोंखांबाय अके बिदिब्ला love you all बाय बाय bye bye